जाम्बि नोंनि दाहोना लोगो फै फै आयं बै सौरा न'आव थफ्लाखौ दोनैथां थफ्लाया दोननानै फैदो थां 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 मोदायफोरसो दं नामाब्रा आयं गेजेर गेजेर मोसौ बेदर जायोना आंबो आयं आयं फै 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 आयं बैयाव जिरायनानै रायलायनि फै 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 आयं फै नै आयं नों गैथ'यैयाव नोंना बै लोगोआ नोंनि भागनि खामानिखौ मावजोबथारनांदों आयं दानिया नोंहाबो बै आगैनि खामानिखौ एसे एनै बानस'नानै होनांसिगोनलै आयं जेरैहाय बन रोगानानै होनाय दै रोगानाय ना सायफानाय मैगं हानाय आरो नांगौबा आयं बिनि दखना आरो ब्लाउसखौबो सुनानै होगोन आङो सेकेन्ड पेपारखौ हले हानाय नङालै आयं आदैया माथो थिग थिगखौनो बुंनो रोंथारगौब्रा रावबो गैलालै आयं गासिबो टाउनाव थाहैजोब्बाय आयंआबो थायो नंदां सम सम आयं ओइबान्देन दाहोनाखौ थिगखौनो मोनफ्लांबाय आङो आंनि बिबोनांखौ सोमोन्दोआव नोंहा आंनिफ्राय लेङोब्ला बिमायंसो जागोनलै आयं आंनि बिबोनां जाबाय नालाय बिमायंसो जाथारगोन नोंखौ जि अनगोन बियो आयं सेंग्रा लोगो मोनबाथाय जोबोद खुसि जाथारो आयं ओइ गुमै उन्दुहैदोहाय फेक फेक रायलायबाय थानो नाङा सरि दे नोंसोर मावलायनानै जालायदो आं थांसै दे ओइ आयं र' खोन्थाया जाहैबाय सोमोन्दोआ नोंना जि आंना जि जों सानैजों जा जायो बेखौनो लिंलायनोसै बे सिख्ला मानसिखौ बोरै आयं होननानै लिंनोलै आयं आं सिस्टारखौनो लिंसै नामा आयं ना मा बुङो जारौआ जायो बास आयं जायोलै नोंनि गोसोआनो आंनि गोसो आयं आं हयले एसे फेबाय आं उन्दुहैसैलै थादो दे आयं थाब सिखारनाङा आयं उन्दुबाय था आंबो ब्रादारखौनो लेंनोसै होमबालाय ब्रादारा ओंखाम जाखांबायमोन नामा जानो नांथारलालै सिस्टार खामानिखौल' दिन्थिथारदो मावथारनोसै आं मा मावनांगौ मेव मेवसो मोनथारबाय आङो बिसोर गोदान सोदानलाय मा खामानि मावनो मा सिनोंलाय गोदान खामानिल' नांगौ आंनो मोसौफोरखौल' जोथोन लादो नोङो मोसौखौबोथ' सिनायखानाय नङा नोङो आंसो खिन्थाहैनांगोन थिग खोन्थाखौनो बुंदों आंथ' सिनायखानाय नङा नालाय थुदो अब्लालाय फैदो होनब्लालाय बांद्रायबाय